खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ मा भिडिअ देखायलांसै ओमफ्राय आंना हिन्जावाबो नै दासो स्कुलनिफ्राय फैदों आरो ना ओमफ्राय दा टाइम मोनाखैमोन आंबो ओमफ्राय बोथोरा बेसे गाज्रि दिनै अखा हादों ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव मोनसे आनबक्सिं खालामना देखायनि आं बेखौ फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन खालामना लाबोदों आरो थ' नायलांबाय था देखायग्रोदो नोंथांमोननो तो guys, नै मेदामा दासो मोनफैदो जोंना मा फोरोंनो फैखो तो आनबक्सिं खालामना देखायनोसै नोंथांमोनथ' थाम्बनेलाव मिथिखाबाय जानांगौ बे मबाइल स्टेन्ड आरो ओमफ्राय ब्लग बनायनायाव लानो मोजां बे मबाइल स्टेन्डआ ओमफ्राय बेखौ नोंथांमोना आनबक्सिं खालामना देखायनोसै आरो ओमफ्राय आं खालामना एसे साननै सानथाम जाबायमोन ओमफ्राय आं खेवाखै आरो ओमफ्य दा नोंथांमोननो देखायनो थाखाय दोनबाय थादोंमोन आं स' नायलांबाय थादो लायनोसै गाइस नै आं एसे बिसिबायमोन आं एसे जेनेबा बे डिलिभारि बया होफैनाय समाव एसे नायदोंमोन आरो बिसिनानै थ' चेक खालामनो गोनां जायो नङाबा मा थिक मथे सन्देहखौ फैनो हागौथ' गेरेन्टि गैया थ' नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांनि थ' गाइस नैबेनो आं बेखौ अनलाइन खालामनायनि जाहोन जाबाय थारमाने आंनो नैखौ ब्लगाव नांगौ जायो आरो ना स्टेन्डफोरखौ माबा दोनथ'लाबायनानै बानायनो गोनां जायो नालाय हमबाय थानाया ओमफ्राय नै बुस्थुआ जन्म कुंडली कनेक्ट करा फर्स्ट टाइम आं अनलाइन खालामदों आरो खेलने कूदने के लिए किधर मत हो गया tang tang đây bên guys đây bên đây bên đây đây charger đây charger ke data cable mana takai nonton nanti na đây ya bên takai बेयो हरफोराव LED लाइट नांगौ जायो नालाय LED लाइट थाबाथाय टेनसन गैया आरो ओंखायनो बेखौ चार्ज होना लानांगौ लाइटखौबो जोंना देखायनि बे लाइटआ हराव बिराद मोजां ब्लग बनायनो थ' बेनोमोन आंनि मबाइल स्टेन्डआ ब्लगनि थाखाय मोजां आरो लानो बेयाव मबाइल होबाय लाबाय आरो जुदि मबाइलखौ मायावबा दोनथ'नो गोनां जाबाथाय दोनबाय आरो दोनबाय ब्लग बनायबाय आरो हामु ब्लग बनायना देखायनो नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग बनायना देखायनो दै नैदे मबाइल स्टेन्ड नोंनि मबाइलनि केमेरा नामा केमेरा नै बहुत मोजां जायो आरो ब्लग बनायनायनिफ्राय खुलुमबाय इनभाइट लानो आरो नोंथांमोना आंनि बे स्टेन्डजों मोनसे ब्लग बनायनानै देखायनो आरो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे आंनि मबाइल स्टेन्ड गोदान मबाइल स्टेन्ड बनायनाय ब्लग नोंथांमोना मारै मोनदों खोन्थालांबानो जाबाय स' बेनो कम्फर्टेबल जायो आरो ब्लग बनायनो बिन्दास फैबाय था ओरै लालाय लाइटबो थाखायो नालाय टेनसन गैया आरो नैखौ ओरै दोननो हायो स' गाइस नोंथांमोन आंनि मबाइल स्टेन्डखौ देखायबाय आरो ओमफ्राय नैबे आं बानायनाय भिडिअ बे जेनेबा स्पन्सारनि सोमोन्दै नङा नैबे जास्ट आंनिखौ बायनानै मोजां नांदों बेनिखायनो नोंथांमोननो खोन्थाबाय स' नोंथांमोना जुदि भिडिअ बानायनानै मोजां नांदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरनोबा नांगौ सोरनोबा जुदि गोनांथि दंबा
थांबानो जाबाय एमाजनाव थांना फ्लिपकार्टआव थांना स्केनजाराव थांना थांनानै अनलाइन खालामना लाबानो जाबाय थ' थेंक इउ गाइस बाय बाय